गेदेमा रुंसारि रुपना ब्रह्मनि जोनोम सान आरो आसामनि गुबुन सासे गागि राजखान्थिगिरि आरो थुनलाइगिरि रुंसारि रुपनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सान आरो दिनै क'क्राझार नोगोरनि प्रगति भवन नब्लङाव दिनै बिथांनि जोनोम सानखौ फालिनाय जायो आरो बिटिसि सरकारा दिनै प्रगति भवन नब्लङाव गायसंनाय बिथांनि मुसुखा खाम्फायाव सिबिनाय बावनाय हाबाफारि बानजायो आरो हाबाफारियाव बिटिसिनि एमसिएलए दनेश्वर गयारी आरो जुबिराज ब्रह्म बिथांमोना नुजाथिनानै सिबिनाय बावो आरो बेनि अनगायैबो हाबाफारियाव गोबां थुनलाइगिरि आरो गागि नोगोरारि बिथांमोनानो नुजाथियो आरो गागि थुनलाइगिरि अन्जु नार्जारी बिथाङाबो नुजाथियो। गासैबो आङो फुंबिलिनि गोसो लाबोजानाय आलासि बिथांमोनखौ जोङो बरायना लाग्रोनो सानदों। जोंनि क'क्राझार सहरनि गेजेराव मानगोनां रुपनाथ ब्रह्मनि जोनोम सान फालिफैदों। बाहाय आंजों लोगोसे जोंनिनो बिटिसिनि एमसिएलए मानगोनां दनेश्वर गयारी सारबो दंमोन। बिथाङा एसे सिगां ओंखारलांग्रोबाय। थ' दिनै आंखौ कमिटिया लेंहरनानै बाहाय बिथांनि श्रद्धांजलि मोनसे प्रग्रामाव आंखौ लेंहरदों। आं बाहाय फैनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनि माखासे हिस्ट'रिखौ आं खोनानो मोनदों। दा बिथाङा जोबोद मावथिमोन, समाज सिबियारिमोन आरो जोंनि बर' हारियाव आं बेखौ बयखौबो खावलायो जिखुनु संगठनावनो थाया मानो जोङो गावनि हारिनि नेताफोरखौ सानफ्रामबो जों फुजिनांगौ आरो सन्मान होनांगौ, मान होनांगौ, अब्लासो जोंनि खौसेथिया फैगोन आरो जों जेब्ला गावनि नेताफोरखौ जों मान होगोन जोंनि जाथिया निस्सय बिनि उन्नति जालांबाय थागोन आरो बेखौ जों जेब्लाबो जोङो लानांगौ। जिखुनु नेता जों सन्मान होनांगोन। जोंनि जाथिनि गेजेराव गोबांथार नेता दङ। सोरबा आन्दलनाव रुंसारि जालांबाय। थांनाय बावैसो सिगां जोङो मानगोनां सुजित नार्जारीनि मोनसे बिनि जोनोम मुंख्लं सान फालिहैदों। बाहायबो जों गोबां जोंनि बर' समाजनिफ्राय बिभिन्न दल संगठनफोर नुजाहैजोबदों। थिग बेबायदिनो जों मान होनांगौ। जों बयखौबो मान होनो रोंनांगोन, अब्लासो जोंनि जाथियाव मोनसे हारिया गेरेमसा जागोन। आं बेखौ खावलायो जाहाथे जोङो मान होलायनांगोन। गिदिरखौ गिदिर जों जेब्लाबो जेरावखि थाया जों मान होनांगोन। आं बेखौ खावलायो। बर'नि मन्त्रि रुपनाथ ब्रह्म बिथाङा बुंनो थाङोबा जोंनि बर' हारिनि सासे गेदेमा जिउमा। बिथाङानो जोंनि बर' हारिनि सुथि मोनखांनाय, जौगाखांनाय, राजखान्थियारि सांग्रांथि बेफोराव बिथांनि गोबां बिहोमा दङ। बिथाङा जोंनि बर' हारिनि गिबिसिन बिए, गिबिसिन एलएलबि आरो गिबिसिन एमएलए आरो मन्त्रि आरो गोबाव सम बिथाङा कन्टिनिउवासलि माने लान्थ्रियै 29 बोसोर बिथाङा मन्त्रि जानानै दङमोन। थैजासे बिथाङा माने थैनाय समावबो बिथाङा एमपिमोन। दा बे हिसाबैनो बिथांनि बिहोमाखौ जों बुंनानै फोजोबनो हाया। राजखान्थिखौनो होन, समाजखान्थिखौनो होन, थुनलाइखौनो होन, बिथांनि बिहोमाया जोबोद गेदेरथार। जों जुदि नायो जे बिबार मुगायावबो बिथांनि बिबारनि बिलाइफोरखौ, बिबार लाइसिनि बिलाइफोरखौ बोदलायोबानो जों बिथांनि बिहोमाखौ नुनो मोनो। बिथाङा बे समाव गोबां खन्थाइ बेबायदिनो एकदम गिलिर गिलिर रायथाइ बेफोरबादिखौ लिरलांदों आरो आं सानो बिथांनि जिउ आरो सोरजिनि सायाव जोंनि बर' हारिया मोजाङै सावरायनांगौ दङ, मोजाङै इभेलुवेट खालामनांगौ दङ, मुल्याङ्कन खालामनांगौ दङ होननानै आं सानो। आरो बिथाङा जोंनि बे बर' हारिनि खौसेथि, जौगानाय आरो राजखान्थि कनसासनेसनि मोनसे